एबसुआ जेला एबसुनि खावलायनायखौ मोनदों बे लोगो लोगोनो पार्टिया बेखौ गुरुत्व हखारै लादों आरो बेखौ दिनै आरो आबसुनि सावरायनायाव जिखिनि आफादफोरा बेवहाय बाहागो लाबाय बुंनो थांबा बियो जोबोद बाख्नायथाव खारन दिनै बियो मोनसे उदाहरन आंनि लाइफआव नुबोआखै जे बर'नि संगठनफोरखौ मालाबाबो खौसे जानाय बेफोरबायदि नुबोफेराखै गतिके आङो गिबियावनो प्रथमाव आङो बिपिएफनि बा हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासिदों इलेक्शन कमिशननि जितु ड्राफ्ट रिलिज रिडिलिमिटेशननि बिनि सायाव आबसुआ बर'नि गासै गौथुमफोर बेखौ लिंदोंमोन बेजों लोगोसे पलिटिकेल नन पलिटिकेल आरो जों बिपिएफ हिसाबै दिनै बेवहाय हाग्रामानि जानानै रिप्रेजेन्ट खालामफैदों खारन जोंनि आफादगिरि आरो नेहाथारि गासै कमिटियानो माने दिल्लीयाव दिनै इलेक्शन कमिशननो दिनै मेमरेन्डाम गथायगोन गतिके पार्टिनि जानानै आफादगिरिया जोंखौ बे सावरायनायाव दैथायहरदों आरो एबसुआ जेला एबसुनि खावलायनायखौ मोनदों बे लोगो लोगोनो पार्टिया बेखौ गुरुत्व हखारै लादों आरो बेखौ दिनै आरो आबसुनि सावरायनायाव जिखिनि आफादफोरा बेवहाय बाहागो लाबाय बुंनो थांबा बियो जोबोद बाख्नायथाव खारन दिनै बियो मोनसे उदाहरन आंनि लाइफआव नुबोआखै जे बर'नि संगठनफोरखौ मालाबाबो खौसे जानाय बेफोरबायदि नुबोफेराखै गतिके आङो गिबियावनो प्रथमाव आङो बिपिएफनि बा हाग्रामा महिलारिनि जानानै आङो बेवहाय एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद जासिदों आरो आसा खालामदों जों निस्सय एबसुनि नेतृत्वआव आरो दिनैनि जितु संकट अबस्था बेयाव खौसे जागोन खारन राजनितिनि सायाव बारनानै जों बेखौ सिन्था खालामनांगोन खोथाया जाहैबाय जोंनि सांबिधानिक सुरक्षा आरो जोंनि जितु सांबिधानिक अधिकार बेजों बियो लोब्बा दं जेराव जोंखौ दिल्लीयाव बा दिसपुराव रिप्रेजेन्ट खालामनांगौ बा बर' जाथि हिसाबै बा ट्राइबेलफोरखौ जितु बे ओनसोलाव रिप्रेजेन्ट खालामनांगौ निस्सय जों बेखौ गारनानै बे डिलिमिटेसननिफ्राय जों एरायनानै थानो हाया गतिके बयबो सिरियास बयबो आफादफ्रा सिरियास बेवहाय जोङो जितु पार्टिनि दिनै हयथ' आबसुआ खावलायदों बेखौ जे पलिटिकेल पार्टि नन पलिटिकेल पार्टि थानो हागौ आरो दलनि गेजेराव निस्सय जोंनि गेजेराव बाद बिबादा थानो हागौ किन्तु कमन इस्यु कमन इन्टारेस्टआव जों बयबो बुंनांगोन आरो जों बेवहाय एकमत बिपिएफ हिसाबै आरो जोंनि आफादगिरिया बेखौनो थिनहरदों जे बिटिसि ओनसोलखौ लानानै बे मोननै लकसभा आरो बिधान सभा सेगमेन्टआ दाजानांगौ आरो बेवहाय सांबिधानिक भाबै जितु जोंनो अधिकार होनाय दं आरो बिनि अनगायै जितु बिटिसि सुक्तिनि दफा बेबायदिनो बियो दाजानांगौ खारन बियो जितु सिक्स सिडिउलनि मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे इलेक्शन कमिशना बेखौ दायो जोंनि दाबिया जाहैबाय बियो आरो एबसुनि नेतृत्वआवनो जाहाथे गासैबो आफादफोरखौ लानानै मोनसे कअर्डिनेशन कमिटि दायो खारन एबसु नङाबा रावबो जाथिखौ खौसे दैदेनलांनो हानाय नङा आरो बे बयबो मिथिगौ बयबो बर' रायजोआ मिथिगौ गतिके रावहाबो जाथिनि प्रति बयहाबो अननाय दं बयबो सिरियास दिनैनि दिनाव सोरबा खम बारा अनो मोजां मोनो बिदि नङा बयनावबो जाथिनि थै दं जाथिनि थाखायनो बयबो नांदों आरो दिनै बयबो बे दिनैनि सावरायमेलाव बाहागो लादों गतिके जों आसा खालामगोन जे एबसुआ बेखौ सक्तिशालि भाबै माने रल प्ले खालामगोन आरो बिथांमोननि दैदेननायाव जोंनि आसाया निस्सय जाफुंजोबा जानो हागौ किन्तु आसाम गभर्नमेन्टखौ
आरोबाव मोनसे दाबि दंबावो जोंहा एबसुनि सायाव जे आसाम गभर्नमेन्ट बर्तमाननि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मेम'रेन्डाम गथायनांगौ आरो लोगोसे चिफ इलेक्शन कमिसन माने भारतनि बिथांमोननो जयेन्टलि माने मेम'रेन्डाम गथायनांगौ लोगोसेनो आसामनि इलेक्शन कमिसन बेवहाय गथायनांगौ बेखिनिखौ जोंनिफ्राय उत्थापन खालामनाय जादों आरो दिनै बेवहाय आल'सनानि गेजेरजों मोनसे कनभेनर जिहेतु सायख'नाय जादों आबसुनि नेहाथारिनि दारैनो गासैबो आफादफोरजों सम्पर्कखौ लाखिगोन निस्सय बाख्नायथाव जोङो हयथ' सम मोनबावगोन 11आ लास्ट डेट अबजेक्शन एन्ड क्लेमनि जितु दिना 11आ लास्ट এই গতিকে 19-20 तारिखआव भारतनि निर्वाचन आयोगनि माखासे मानसिफ्रा फैगोन हियारिं लानो थाखाय निस्सय जों बे समाव बे समसिमहालागै सरकारखौ बा इलेक्शन कमिसनखौ जोंनि जितु खुद्रिनाय जोंनि जितु दाबि बेखौ जोङो लाखिनांलांगोन बेनि थाखायनो जों बेवहाय दिनै उत्थापन खालामदों जाहाथे बेखौ एबसुआ बे समसिम जरदार बाबै बे दाबिखौ उत्थापन खालामलाङो जों बेखिनिखौनो आसा खालामदों हाग्रामानि थिनहरनायावनो जों दिनै बाहाय बाहागो लादों आरो एबसुनि जितु दिनैनि जितु सिद्धान्त आरो बियो ग्रहणजयग जादों आरो बेखौ एबसुआ माने नेतृत्व लानांगौ प्रमदखौबो माबा मोनसे खावलायगोन नामा प्रमद बर' बिथांखौ माबा मोनसे खावलायगोन नामा नोंथाङा दाबिया बेबो मोनसे दङ बिटिसि गभर्नमेन्टआ जाहाथे जिहेतु लकेल गभर्नमेन्ट जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेखौ बिरोधि आरो रुलिं मोननैबो ज' जानानै मोनसे जाहाथे काउन्सिलनिफ्राय केबिनेट आरो माने एसेम्ब्लि मोनसे डिसिसन जाहाथे आसाम गभर्नमेन्टनो इलेक्शन कमिसननो बिथांमोनाबो राजनैतिक भाबै आरो बिनि जितु सासक हिसाबै बिथांमोनाबो होनांगौ बे जोंनि दाबि दं 11 जुलाइआव जिहेतु बिटिसि एसेम्ब्लि जागोन दा बेवहाय बिपिएफ हिसाबाव माबायदि बाहागो बदकरो जों बेखौ मोनस्लाबनाय नंला बिनि आगोलनो दिनै जों एबसुआ बिथांमोना रायलायगोन हयथ' हाग्रामा महिलारि जोंनि आफादगिरिजों बर्तमाननि मानगोनां सि प्रमद बर'जों रायलायलायो खोथाया बियो आलदा खोथा राजनैतिक बिसयनि खोथा दङ এই गतिके जों बेवहाय निस्सय आबसुनि भूमिकाखौसो आसा खालामदों आबसुआ जिहेतु माने निरपेक्ष भाबै बिथांमोना जाहाथे बेखौ बेबस्था ग्रहण खालामो जों बेखौ दाबि खालामदों